Hello guys, dayo आं थांबाय दङ क'क्राझाराव बेरायनो जोंहानि आनैजों थांफादों आरोना आङो थांबाय थानोसै लोगोफोर आरो बेयो जाबाय कलिया भुमरा ब्रिज दालां दायो जोङो थांगासिनो क'क्राझाराव बेरायनो आरो लोगोफोर मोनसे खोथा आं माने भइसखौ माने बिदिनो थांबाय थानायाव भइसखौ लानो हायासै आरो न' माने बिदिनो भइसखौ सोना होनाय जाबाय बेनिखायनो गाज्रि मोननांला नोंथांमोना बिनिखायनो आं दायो बिदि होनांगौ जाबाय भइसखौ सोना होनांगौ जाबाय आरो न' क'क्राझाराव थांबाय दङ आं दायो बेरायनो जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा नायलांबाय थादो लोगोफोरा आंनि जुदि भिडिअ इन्टारेस्टिं दंबा लोगोफोर बयबो नायलांबाय थादो चलो गाइस लेट्स गो बेयावहाय जोङो दायो दसे रेस्ट लादों बेयावहाय Kupon juga, kupon urut aja, naik juga, loh ya sama. Kupon lawan, mana ada mana masuk kawan, mana dong, semuanya itu ya. First time din ito yan. Ini ko to pernah kan lagi ini. To fly ko to pernah mai pula. Ma hum dei sila. बहुत गदर आगरा बारी दिनी नुबाय आङो first time. Manas आगरा बारी क'क्राझार डिस्ट्रिक्टनि गेजेराव गोलैनाय गिथावना दे रावबो फैनाङा लोगोफोर बहुत गिगोन ओइखाय सेन्टार नुहुरदों र' माने जेबो फुंनिफ्राय जायाखै नालाय जानो थांनि र' ओइखाय सेन्टार नुहुरदों फिसासा फाइनालि मोनफैमारबाय उल्टापानि बाथौ जयगुरु बाथौ मन्दिरावहाय बेयावहाय बाथौ मन्दिरनि आश्रम दं आरो ना आश्रमाव दायो जोङो बयबो ड्रेस लाबोदोंमोन बिदिनो बायदिसिना बुस्थु लाबोदोंमोन फुजानि ड्रेस चेन्ज खालामना फैबाय दायो जोङो उल्टापानि दैमायाव दुगैनो थांबाय दं आरो ना लोगोफोर नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ स्लो गाइस मन्दिराहाय बेयावनो दं आरो बेखैजा जों राइट साइड खैजानि लामा खैजा थांबाय थानोसै बेखैजा दैमाया दङ उल्टापानि दैमाया नायलांबाय थादो लोगोफोर नै जोंहा आनैया आंखौ नायलांबाय दङ आरो ना थाब फै बुंदो बेयावहाय बारा मोजां नङा बुंदों आरो ना जायगाया बेनिखायनो आङो नै थांगासिनो आनै माखासे बुस्थुबो लाबाय बुट प्रसादबो दैमायावहाय जोङो फुजा होनांगोन नालाय बेनिखायनो बुस्थु लानानै थांबाय दङ फुजानि माखासे बुस्थु नै जोंहानि बिमानिया बेसे गिदों आंखौ माने थाब फै बुंनो आरो ना बेनिखायनो थांबाय दं आरो लोगोफोर नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ माने जायगाफोराबो बहुत सिंस्र आरो ना बिराद माने गिनायबो मोनदों फार्स्ट टाइम आरो ना नै बेयाव मोनफैमारबाय उल्टापानि दैमायाव दायो बयबो दुगैनो नागिरदों आरो ना बेयावहाय खाम्फा दं आरो ना जोहोलावनि खाम्फा दङ नै बेयावहाय जों दायो दुगैनो नागिरदों मोख्रा ओंखारदों आरो ना बैहाय साखैजा मोख्रा ओंखारबाय दङना बेनिखायनो बयबो नायदोंमोन आरो ना भिउआबो बहुत मोजांथार नै लोगोफोर नायलांबाय थादो बिराद गिदोंबो आरो ना आङो होमबाबो माने नायलांबाय थादो आरो ना लोगोफोर नै मोनफैबाय दायो जोङो मन्दिरावहाय दायो मन्दिरावहाय माखासे खामानि दङ दायो फुजा होनांनोसै नायलांबाय थादो लोगोफोर
आं फारसेनिफ्राय दिन्थिनो हायाबाबो ससे दिन्थिलांबाय दं आरोना लोगोफोर नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ नै गासैबो दुगै लोबै फैजोब्बाय जोङो बाथौ मन्दिराव जयगुरु बाथौ आश्रम मन्दिराव नै जोंहा नैया आंखौ लिंहरबाय दङ थाब फै होननानै बिराद गिदिं आरोना फार्स्ट टाइम थांदों नालाय बिनिखायनो जायगायाबो बहुत स्रिं स्र' एकदम बहुत सुकुन मिलनाय जायगा आरो न' आंनि बुंनायफोराबो इमान जायाखै दे लोगोफोर प्लिज अननानै आंखौ जेबो दाय मिथिला आङो नायलांबाय थादो थ' लेट्स गो लोगोफोर आरो जों दावगालांनोसै बेलेग मोनसे जायगायाव मा महामाया मन्दिराव थांबाय दं दायो नै बेखौ मा दंफां होनोथाय अलबर दंफां ना मा बुङो आरो न' थ' नायलांबाय थादो फाइनेलि दायो मा महामाया मन्दिराव मोनफैमारबाय फैनायावनो जोबोर खोमसिबो जाबोहोलांबाय बेनिखायनो आरो दिन्थिनो हानाय नंथ'ला खोमसिबो जाबोहोलांबाय नालाय बेनिखायनो बारा दिन्थिनो हानाय नंला जेसेबां देखायनो हायो दिन्थिलांसै आङो लोगोफोर नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला बयबो अननानै प्लिज इयाव दं हो थालिरखौ होजोबदो आपेलखौ हरदो गासिखौबो हरदो नालेंखरखौ जानो हायाना इसोरो खालि लानो हायासै आरो दिन्थिनोबो हायासै लोगोफोर गाज्रि मोनदोंना बेनिखायनो बेखिनिखौल' दिन्थिना दोननोसै आङो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आंनि चेनेलखौ भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर थ' बाय बाय